खुलुमबाय। आङो गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो बे बोसोरा बयनिबो मोजाङै मोजां थांथों। लोगोसेयैनो दाख्लै बावैसो जोंहा हेलेमाव मोनसे बर'फोरनि दुखुनांथाव जाथाय बैसागो रंजानो थांनायाव जोंहा बिदा बिनानाव फंबाय बिनानाव बिथांमोना गारिजों एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जालांबाय। आं बिथांमोननि आत्मानि थाखाय इसोरनाव आरज गाबो जाहाथे बै न'खरफोरा दुखु दाहाखौ सहायनानै देग्लाय बोसोरखौ मोजां दिना फैगोन होननानै आनान गसाइनि सायाव फोथायनानै बिथांमोनाबो दिनखौ बिदिनो मोजाङै मोजां फैहोनायनि लामायाव फैयो। दा बे सेगावनो मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों रायजो नोंथांमोन। आं बाक्सा डिस्ट्रिक्ट अल आसाम स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि। दा बेहाय मा जाहैखो, दाख्लै बावै 13 एप्रिलाव आसामनि मुंदांखा सिंगार ब्रिग' केशव बिथाङा मोनसे मेथाइ रिलिज खालामदों। बे मेथाइ रिलिज खालामनायाव नाच बेबी नाचआव बिथाङा चिंकी सोदोब बाहायदों। बे चिंकी सोदोबा ओरैबायदि सोदोब, जाय सोदोबखौ दिनै भारतनि संबिधानानो दिनै गनायथि होआखै। आरो बेखौ जोंनि नर्थ इस्टनि मानसिफोरखौसो बाहायनाय जायो होननानै बे पार्लामेन्टआनो गनायथि होनानै बे सोदोबखौ बोखारनांगौ होननानै, जायखौ डिरोगेटिभ एन्ड प्रभोकेटिभ वर्ड होननानै गनायहोबाय। दा बिथांखौ थाबैनो आयेना खानांगौ। जोङो बेलासिनि 3 बाजियाव एफआइआरखौ होनानै फैबाय। आरो लोगोसेनो भिगु केशव बिथाङा गावबो निमाहा बिखाबाय। किन्तु बिनि गेजेरावनो निमाहा बिनायजों जानाय नङा। मानो जानाय नङा होनबा, सोरबा मोनसे जातिखौ अर्थात जोंनि नर्थ इस्टनि ट्राइबेल स्पेसियेलि आसामनि बा नर्थ इस्टनि मानसिफोरखौ बे सोदोब बाहायनाय, चिंकी सोदोब बाहायनाया मोजां जायाखै। मानो होनबा चिंकी वर्डआ जाहैबाय मा, एन्टि इन्डियान अर्थात चाइनिज। आर वी नट इन्डियान? होनबा नायदो रायजो राजा नोंथांमोन, जोंबो भारतनि संबिधानाव गनायथि मोननाय हारि बा नर्थ इस्टआबो 8 स्टेट्सआबो जाहैबाय मोनसे पार्ट अफ इन्डियान कन्स्टिट्युसन, पार्ट अफ इन्डियान सभरेनिटि। होमबा दिनै जोंखौ बे आनपार्लियामेन्टारि वर्ड चिंकीखौ मानो बिथांमोना बाहायदों? बा स्पेसियेलि भिगु केशव बिथाङा देंखो होदों अर्थात चाइनिज। आर वी नट इन्डियान? होनबा नायदो रायजो राजा नोंथांमोन, जोंबो भारतनि संबिधानाव गनायथि मोननाय हारि बा नर्थ इस्टआबो 8 स्टेट्सआबो जाहैबाय मोनसे पार्ट अफ इन्डियान कन्स्टिट्युसन, पार्ट अफ इन्डियान सभरेनिटि। होमबा दिनै जोंखौ बे आनपार्लियामेन्टारि वर्ड चिंकीखौ मानो बिथांमोना बाहायदों? बा स्पेसियेलि भिगु केशव बिथाङा देंखो होदों, जाय ओरैबायदि जोंनि ट्राइबेलफोरखौ दुखु होदों। आरो बे सेगावनो 12 तारिखनि एप्रिलाव आरो सासे डक्टर ज्ञानेन्द्र बर्मन, जायनि इसेबां गियानि, बिथाङाबो आनपार्लियामेन्टारि वर्ड सोदोब बाहायदों। बिथाङा मा होनदों? डेट द शेड्युल्ड ट्राइब मेम्बार अफ हु हेज कन्भार्टेड चेन्ज फ्रम देयर ओन रिलिजन टु क्रिस्टियानिटि, मुस्लिम एन्ड अदार रिलिजन शुड नट बी डिजार्भ फ्रम द कन्स्टिट्युसनेल बेनिफिट। होमबा मा मोननाय जादों? धोरोमा गावनि फोथायनायसो, बे जोंनि जातिखौ चेन्ज खालामनो हाया। रिलिजन इज ए बिलिफ, थांना थानायनि मोनसे राहा लामासो बियो। नाथाय दिनै मा खालामदों बिथांमोना? जोंखौ मोनसे भाग बोखावनानै दिनै जोंनि बर'खौबो सोरबा ख्रिस्टियान, सोरबा बाथौ, सोरबा बायदि धोरोम होननानै दिनै बिथांमोना ट्राइबेलखौबो बोखावनो नाजादों। होमबा रायजोफोरा साबधान जा। बेफोरबायदि फल्स पलिटिकेल प्रपागान्डानि सायाव रायजोफ्रा गाव गावनि खोमा मेगनखौ थोंगोर जानानै था। ट्राइबेलफोरनि थाखाय गाज्रि दिना फैगासिनो दङ। बिनि थाखायनो जों साबधान जा। कुनु पलिटिकेल पार्टी, जाय पलिटिकेल पार्टीया जोंनि ट्राइबेलनि बिरोधि खामानि मावगोन, बिथांमोनखौ जों निमाहा होनायबो जानाय नङा। जोंखौ खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा बर'खौबो थगायबाय। आरो दा नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरखौ धोरोमनि नामाव थगायबावनो नागिरदों। बेनिखायनो साबधान जा रायजो राजा नोंथांमोन। दा बे सेगाव आरो मोनसेबाव बिथांमोना सरकाराव फैनायनि सिगां ट्राइबेलखौ लानानै
मोनसे मोजां सरकार होगोन बा मोनसे सान्ति नर्थ इस्टनि गेजेराव ट्राइबेलफोरनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव मोनसे सान्ति लाबोनायनि बिथांमोना मोनसे मा होदोंमोन प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै मा ट्राइबेलखौ बोखावनायनिसो मोनसे षड़यन्त्र खालामबाय थादों बिनि थाखायनो जों बिथांनि एगेन्स्टआव एफआइआर होनाय जाबाय दिनै बाक्सा मुसलपुर पुलिस स्टेशनाव दा जोङो आयेनखौबो खावलायो जाहाथे मोजाङै तदन्त खालामना बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ मानो होनबा आयेना सोरनिबा थाखाय जुदा सोरबा नन ट्राइबेलफोरनि थाखाय आयेना बेलेग आरो जोङो ट्राइबेलफोरनि थाखाय आयेना बेलेग जानो हाया जोङो बिथांमोनखौ मानो होनबा आयेना सोरनिबा थाखाय जुदा सोरबा नन ट्राइबेलफोरनि थाखाय आयेना बेलेग आरो जोङो ट्राइबेलफोरनि थाखाय आयेना बेलेग जानो हाया जोङो बिथांमोनखौ जे प्रिभेन्सन अफ एट्रसिटी एक्ट 1989 फर शेड्युल कास्ट एन्ड शेड्युल ट्राइबनि आन्दाराव बिथांमोनखौ एरेस्ट खालामथारनांगौ दा बिनि थाखायनो जोङो एडमिनिस्ट्रेसनावबो खावलायहरबाय आरो लोगोसे आङो दिनै बे लाइभआव फैनायनि मेन कारनानो जाहैबाय जोंहा दाख्लैनिफ्रायनो मोनसे लाइजाम भाइरेल जाबाय थादों जाय लाइजामा दिनै बर'नि बिग्रायारि बिथांमोननि आन्दलन खालामनायनि सायाव दिनै सोंथिया फैदों बिथांमोना जेलाव थानो थाखाय आन्दलन खालामाखैमोन बिथांमोना जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखायसो दिनै आन्दलन खालामदोंमोन सुक्तिया जानानै थांबाय सान्ति सुक्तिया नाथाय दिनै जोङो रंजादों मोसादों दिनैनि बे बैसागु रंजालि बैसागुआव नाथाय बिथांमोना दिनै दुखु दाहाखौ लानानै दिनै ओरैबायदि मोनसे लाइजाम हरदों जाय दिनै जोंनि बिखा बिख्लो दिनै सौखांनाय फैबाय थादों इयुन जोलैया बिनिफ्राय मोनसे गिनाय फैदों भबिष्यताव जोंनि हारिनि थाखाय नांबा जोंबो बे एखे फिथाइखौ मोनगोन नामा आरो लोगोसेयैनो जोंनि लाइमोनफोरनिसिम मोनसे खावलायहरनाय जाहाथे जोंनि लाइमोनफोरा माखासे असामाजिक खामानियाव जड़ित जाया जेरै हाथियार हमनाय बायदि बायदि समाजनि बेरेखा जायनो जोंनि बर' जाथिखौ दिनै बदनाम होयो जे बिथांमोना हाथियार हमग्रा जाथि होननानै बिनिफ्राय गोजानाव था आन्दलन खालाम सान्ति भाबै आन्दलन खालाम भारतनि संबिधाननि नियम नितिखौ मानिनानै आन्दलन खालाम आंबो सासे बर' फिसा हिसाबै बेखौनो खावलायहरदों जाहाथे बयबो फैगोन दिनाव जि जानानै थांबाय नाथाय जोंनि बिदा फंबायखौ स्पेसियेलि एनडिएफबि बिदा फंबाय दिनै जाय बिथांमोना सुक्ति खालामनानैबो खामला मावनानै जानांदों सोरनावबा बिबायनानै जानांदों सोरनावबा दखानाव थोरसि लथा सुनानै जानांदों खामला मावनानै जानांदों बेटारि गारि सालायनानै जानांदों बिथाङा नायो आरो बिथांमोनखौ दसे समनि थाखायबो नैबे रंजालि बैसागो दिननि उनाव बिथांमोननि थाखाय मोनसे बेबस्थाखौ लायो मानो होनबा जोङो नुदों जे बिथांमोननि बाजेटआव जे आगोलनि बाजेटआव रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ होबाय होननानै नाथाय जों प्रेक्टिकेलि नुनो मोनाखै थारमाने मानगोनां प्रमद बर' नोंथांखौबो जों गुरै खावलायो जे नोंथाङाबो सासे बर' फिसा हिसाबै जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ थाबैनो सुफुंनो नाजा नङाबा जोंहा जोबोद दुखु थागोन मानो होनबा नोंथांनि गादिया बोसोरबायावनो रायजो राजाखौ सिबिनायनि मोनसे मोजां लामा मोन्दों नोंनि 10 बोसोर आन्दलन खालामनायाव होनदोंमोन नों दे मोनसेबो खामानि मावा जाय खामानियानो बर' जाथिखौ खहा खालामा नाथाय जों दिनै नुगासिनो दं जे खहा जादोंना जायाखै जों बेखौ बुंनो थांला नाथाय नोंथाङाबो सासे बर'नि गोरबोआव जोनोम जानाय हिसाबै नोंथाङा बर' फिसाखौ अनसायनांगोन आरो बर'नि दुखु दाहाखौ नायनांगोन बेनि थाखायनो फिन खेबसे आं बर' फिसा जानानै लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि जानो नोंथांनिसिमबो आं गुरै खावलायहरनाय जे नोंथांनि बोसोरथामा मोजाङै मोजां थांथों आरो बर'नि खामानि मावनो निश्चय थांगोन नाथाय जोंनि बर'नि सायाव खहा खालामबा नोंथाङा बर' गामियाव हाबनो जायगा मोनगोन ना मोना बोसोरथामनि उनाव नोंथाङा बेखौबो साननानै लाखा बिनि थाखायनो बोसोरथामखौ गोजोरै नोंथाङा मावलांदो बर' फिसाखौ अनसायनानै बर'नि दुखु दाहायाव नोंथाङा नुजाफै
लोगोसेयैनो दाख्लै बावैसो जिथु 3 सप्ता अखा बारहुंखाजों थांबाय बेहाय जोंनि बाक्सा जिल्लायाव ओरैबायदि खहा जाबाय जाय खहायानो दिनै सुफुंनो हाया। न' गंसे मोजां गैया, दंफां लाइफां बायजोब्बाय, कारेन्ट जलांबाय, थिं बिरफांबाय, सोरनिबा गब्लंबाय, मानसि थैबाय, दाउ अमा थैलांबाय। नोंथाङा बेखौबो दान्दिसे सम रंजानायखौ दोनथ'नायबाबो जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव न'खर न'खर हाबना नायफै। बिनि थाखायनो आङो दा बाक्सा जिल्लानि अल आसाम ट्राइबेल्स लोगोसेयैनो दाख्लै बावैसो जिथु 3 सप्ता अखा बारहुंखाजों थांबाय बेहाय जोंनि बाक्सा जिल्लायाव ओरैबायदि खहा जाबाय जाय खहायानो दिनै सुफुंनो हाया। न' गंसे मोजां गैया, दंफां लाइफां बायजोब्बाय, कारेन्ट जलांबाय, थिं बिरफांबाय, सोरनिबा गब्लंबाय, मानसि थैबाय, दाउ अमा थैलांबाय। नोंथाङा बेखौबो दान्दिसे सम रंजानायखौ दोनथ'नायबाबो जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव न'खर न'खर हाबना नायफै। बिनि थाखायनो आङो दा बाक्सा जिल्लानि अल आसाम ट्राइबेल्स आफादगिरि जानानै मानगोनां प्रमद बर'खौबो लोगोसे UPPL पार्टीनि बिथां कर्मिफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागो खौ अननाय आरो बावहरनायखौ जासिबाय। लोगोसे जोंहा BPF दल दं जोंनि BTC आव, बिथांमोनाबो मोनसे कनस्ट्राक्टिभ अपोजिशनखौ प्ले खालामनांगौ। मानो होनबा नोंथांमोना सोंबासो बिथांमोना फिननायखौ होगोन, नोंथांमोननि सोंनायावसो बिथांमोननि फिननाया ओंखारगोन। बिनि थाखायनो नोंथांमोनखौबो मोनसे कनस्ट्राक्टिभ अपोजिशन आङो जानो थाखाय खावलायहरनाय थाबाय।